लोगोफोर, आं नोंथांमोननो दिनै ओरैबायदि खोथा शेयार खालामनो सानदों नोंथांमोना जाहाथे जोबोद खुसि जागोन आरो नोंथांमोना गोजोननायबो मोनगोन। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखागोन गावनि मबाइलावनो जों बायदिसिना खामानि मावनो हायो आरो बे मबाइलावनो जों भिडिअ'खौबो शुट खालामनानै जों बेवहायनो मोनसे कम्पिउटार बादि जों एडिट खालामनो हायो। बे माखासे एप्सनि जोहैनो जों माने जे बे खामानिखौ मावनो नोंथाङा बे खामानिखौ मावनोबा नोंनो बे खामानिनि थाखाय मोनसे एप्स थागोन आरो बे एप्सखौ बाहायनानै नोंथांनि खामानिखौ मावफुंनो हागोन। थारैनो नोंथाङा फर एगजामपोल नों जुदि मास्टार डिग्रि खालामनोबा नों मास्टार डिग्रिनि लाइन लाना फरायलांनांगोन अब्ला नोंथाङा मास्टार डिग्रि लानो हागोन आरो थारैनो नों डाक्टार जानोबा नों साइन्स फरायनानै नों डाक्टार जानो हागोन। थिग बेबायदिनो नोंथाङा जेनेबा फट'खौ फर एगजामपोल होनो नागिरदों नोंथाङा जेनेबा फट'खौ इदिट खालामनो नागिरदों अब्ला नों फट' इदिट खालामनाय एप्स लानांगोन। बिदिनो नोंथाङा जा गोसो बेखौनो मावनो लुबैदोंब्ला अब्ला नोंथाङा बेनि एप्स दं आरो बे एप्सफोरखौ नोंथांमोना मिन्थियाखैब्ला आंनि बे कमेन्ट सेक्सनाव लिरना हर। आं मोनफ्रोमबो एप्सखौ नोंथांमोननो खोन्थाना हरगोन। जा एप्स नांगौ नोंथांमोना बुंना हरबानो जाबाय। आं नोंथांमोननो मोनफ्रोमबो एप्सखौ बुंना हरगोन। थारैनो जोंहा मबाइलाव गावनि प्ले स्ट'र होननाय दंखायो। बे प्ले स्ट'रनि गेजेरावनो नोंथाङा बेफोर एप्सखौ मोननो हागोन आरो प्ले स्ट'राव मोनाबा होमब्ला नों गुगोल सार्च खालामनानै बे एप्सखौ मोननो हागोन। प्ले स्ट'राव जों बेखौ डाउनलड खालामनो एसे गोरलै जायो। गुगोलावबा जों एसे खस्थ' जायो। बिबदिनो जों प्ले स्ट'रावनो मोनजोबनो हायो। बांसिनानो मोनसे मोननैल' जों मोननो हाया। थारैनो बेफोर एप्सखौ जों गुगोलनिफ्राय डाउनलड खालामनो हायो। बेहाय दं वाट्साप सालायनोब्ला नों वाट्साप बे एप्सखौ बोना लानांगोन आरो फेसबुक नोंथाङा बे लाइट एप्सखौ बोनो हागोन। थारैनो नोंथाङा बे लाइक एप्सजों नोंथांमोना मेजिक भिडिअ बानायनो हागोन आरो बे मबाइल रिसार्जजों नोंथाङा रिसार्ज खालामनो हागोन। बेयो नंखाय नङा लोगोफोर। बे मबाइल रिसार्जआ ट्रु बेलेन्सबो होनो बेखौ। बेयो नंखाय नङा। बियो थारैनो मोनसे एप्स जाय एप्सजों नोंथांमोना रिसार्ज खालामनो हायो आरो आं बे एप्सखौ बाहायखांबाय आरो बेनिबो भिडिअ बानायखांबाय। नोंथाङा आंनि बे भिडिअखौ प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन जे बे एप्सआ थारैनो नंथारगौ आरो बे नोंथांमोना स्टार मेकारजों मेथाइ खननो हायो सिंगार बादियै। जुदि नोंनि गाराङा जुदि मोजांब्ला अब्ला नोंथाङा मोजाङैनो मेथाइ खनमारनो हागोन आरो नोंथांमोनाथ' दानि जुगाव सेंग्रा सिख्ला बयबो वाट्साप सालायो आरो गावजों गाव बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड थालायो आरो नोंथाङा जुदि नोंथांनि गार्लफ्रेन्डखौ सोरबाजों रायलायनाय एबा सोरबाजों चाट खालामबाय थानायखौ मिन्थिनो लुबैयो एबा सिरि सिरि बिथाङा गुबुनजों जुदि चाट खालामबाय थायोब्ला अब्ला नों बिथांनि चाट खालामनायखौ जुदि मिन्थिनो लुबैयो बेनिबो एप्स दं लोगोफोर। नोंथांमोना जिंगासिनाङा। नोंथांमोना जा एप्स लुबैदों आंनि कमेन्ट सेक्सनाव लिरना हरब्ला नोंथांमोननो आं हरगोन आरो लोगोफोर बेजोंनो लोगोसे नोंथांमोननो आं नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना ला। अंखायाव कन्टिनिउ सावगारनि बाटोनखौबो बोना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेटआबो नोंथांमोननिसिम गिबि सहैयो आरो नोंथांमोना बेखौ गिनो थाङो। दे लोगोफोर, अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय आरो बे भिडिअखौ नायना नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनो आं बेबादिनो हेल्पफुल भिडिअ लाबोनो हागोन होनना आं आसा खालामो आरो नोंथाङा जा बिहरो आं बेखौनो नोंथांमोननो हरगोन। खालि आंनो लिरना हर कमेन्ट सेक्सनाव अब्लानो आं नोंथांमोननो हेल्प खालामनो हाया होननानै साना। नोंथांमोननो आं जिखुनु जाया राहा खालामनानैब्लाबो नोंथांमोननो हेल्प खालामगोन। नोंथाङा जा एप्स नांगौ खालि लिरना हरबानो जाबाय। लोगोफोर, गोजोन्थों।